खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि ब्लगावहाय बराय हरबावनाय थाबाय ओमफ्राय आङो ना बिराद गोबावनि उनावसो ब्लग भिडिअ लाबोबाय आरोना दिनैसो माने लाबोनो सानब्लाबो लाबोनो हाया आरोना ओमफ्राय आङो दिनै बहा थांनो ओंखारदों दायो देखायलांबाय थानोसै आङो नायलांबाय थादो बिदिब्ला आङो दायो नै लोगोफोरखौ नेगासिनो आरोना बिनानावफोरखौ गारि दिनैथ' गारि बांद्राय खारा नालाय बेखायनो अट' रिजार्भ लाबाय पिकनिकआव थांनो नागिरदों सोरजों पिकनिक जागोन आं बेखौ देखायलांबाय थागोन नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौ दायो मोनफैसिगोन आरोना जोंनि दखाननि टार्निं मोनबाय आं बेखौ नेगासिनो अट' गाखोनोसै बिदिब्ला नायलांबाय थादो मोनफैबाय दुखु मोनदों उफायथ' गैया गावनि देहानि थाखाय बिथां नुजा मान गोनां आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो लोगोसे साफ्रोमबो सिनियर जुनियर अन्थाइ जानानै दं दाबो जेरैबो जाजोबनाय दे बिनि थाखायनो आं थांनो हायाखै जायखिजाया प्रग्रामखौ मोजां जादों होननानै आं जोबोद गोजोनदों गाज्रि जायोमोनब्ला खिन्थु गोजोननाय फैनाय नङामोन आरोखि दा जोङो ओरैबायदि बाख्नाय सावरायग्रा सार बाव फैनानै सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय बिथाङा जोंनि जेब्लायखि जाया प्रग्राम
बिथाङा जोंखौ अनो दिनैसो लोगो मोनदावबाय बिथांनि माखासे माबायाव जों गोसोआ रायो आरो बिथाङा जोंखौ नैबे हानि केसावबो बिथाङानो गियान होदों आंनो बिथांखौ जों अराय सम बरायगोन गोसोआव थागोन मोदै गयो बिथांनि थाखाय बयबो आखाइ खमनानै बिथाङा जेब्लायबो जिबनाव लावथों सक्र'सि लं लिभ दासो मानो बावनाय होनलायदों ओंखाम जानो रेडि जाबाय नै नायावसो दङ नोरैबो दं जाहैबाय सासे बेबायदि हालासो आं बेदरखौ जाग्रोबाय ओंखामखौनो मोनाखै आरो माने बिदि बेदरा मालाय मेजेम मेजेमफोरा ओंखाम मोनथ'वाखै नै लाब्राया बुकिं जानानै फैयो बिराद फसायबाय आं जायखिजाया जि साइजथार गिलासा Right. Julia. Hah? Nilai? Konsen boleh? Ano ba? Sinin dong? Mana? Kuya, dong lah bayam raya. Ang sudah kau nengah aris dong. Mana? Ang nana? Mana mata pula? Narsari ang na? Ang nana namun dia. Lanjai. Lanjai. Dia kau bosan na? Betul. De. Sada. Salam melan na. Posto minang bay, posto mo sanang bay. Katakan dia benar. Sekarang lagi di sana malah ini kasih nere.
दा बिथाङा खनगोन बेनो नै निफु बसुमतारी प्लिज Sorry, sorry.